उदालगुरियाव दा बिगुल भइस बादायलायनाय खुंनो साखाफारा बिगुल आर्टिस्ट एसोसिएशननि बानजायनायाव जुलाइ दाननि फैगौ 27 अक्ट'आव जानो थांगासिनो दं दा बिगुल भइस बादायलायनाय। गस्पेल मेथाइनि बादायलायनाय दा बिगुल भइसआव रोंगौथि गोनां आरो गोसो गुदुं रोजाबगिरिफोरा बाहागो लानो हागोन। बे हाबाफारिखौ उदालगुरि डायमन्ड इंलिश स्कुलाव लानाय जादों। जायफोरा बादायलायनायाव बाहागो लानो गोसो दं नोंथांमोना होखानाय जानबुंआव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं नङानो जाबाय 7086497165। जुदि बे जानबुं नङाव नाङाखैब्ला नैबे जानबुं नं 8486407702 आव फोनांजाब खालाम। आरोबाव नैबे जानबुं नं 9365013265 आवबो सुलाद लानो हागोन। với